साहा धेकियाजुलि दख'र एबसु आरो बाथासिफोर जौमा फरायसालिनि दालाइसा एबसुआ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायखौ दिनै फोजोबबाय। थांनाय जुन दाननि 25 खालारनिफ्राय जुलाइ दाननि 25 खालारसिम आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना रायजोआव फरायसालिफोरखौ गोलोम बोथोरनि बन्द' फोसावनाय जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो साहा धेकियाजुलि दख'र एबसु आरो बाथासिफोर जौमा फरायसालिनि दालाइसा एबसुआ गोलोम बोथोरनि समाव गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ जुलाइ दाननि 5 खालारनिफ्राय जागायनानै दिनै 23 जुलाइसिम बेसेन नाङै फोरोंथाय होनाय जायो। गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों फोरोंगिरि थिसननानै बे बेसेन नाङै फोरोंथायखौ थाखो 6 निफ्राय लानानै थाखो 10 सिम होनाय जादों। जिहेतु गोलोम बोथोरनि बन्द'आ जोबसिगोन आरो फैगौ 26 खालारनिफ्राय फरायसालिफोरा खुलिसिगोन, बेनि थाखाय साहा धेकियाजुलि एबसुनि बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ दिनै फोजोबनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि इनुस मोसाहारि, लोगोसे बाथासिफोर जौमा फरायसालिनि लोगो गोरायुं डेभिड बर' आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोरा, बाथासिफोर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लेङाइ फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे बेसेन नाङै फोरोंथायखौ फोजोबनायनि सिगां मोनसे आनजाद लानाय जादोंमोन आरो बे आनजादाव बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसाफोरखौ बुरखाय बान्था होनानै बरायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि इनुस मोसाहारि बिथाङा मा बुंथिदों फै जों मोनथिना लानि। गिबियाव आङो 2022 मायथाइनि जे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा होनाय बेखौ साहा धेकियाजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बाथासिफोर जौमा फरायसालिनि इउनिट एबसुनि बानजायनायाव दिनै नैबे गोलोम बोथोरनि जि फोरोंथाय बादा होनाय बेखौ थांनाय 4 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै फोजोबफैबाय आरो बे फोजोबफैनायनिनो दिनै क्लजिं सेरेमनि दिनै बेहाय खालामनाय जादों बाथासिफोर मिलन गोजौ फरायसालियाव। दा बिखेखै आङो बेयाव बुंनो सानदों आरो आं गोजोननाय मोनदों जे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय साहा धेकियाजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' हारिनि नोजोर थांखिखौ बिथा खालामनानै दिनै एमइ स्कुल आरो गोजौ फरायसालिखौ बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा होनाय बेयो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव हाबाफारि। नैबे जि फोरोंथाय होनाय बेवहाय बेसेबां जाफुंसारदों होनना नोंथाङा बुंनो सानो? थारैनो बियो जोङो जाफुंसारनायखौनो बुंनांगोन। मानोना जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जिहेतु बोसोरसेयाव जेसेबां फरायो एबा दिनै नैबे गोलोम बोथोराव बोसोरसे दान मोनसेनि थाखाय गोलोम बोथोरनि बन्द' होनाय जायो। नाथाय जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बे गोलोम बोथोरनि बन्द'आव न'आव थांनानै गोबां फरायसाफोरा लेखाखौ फरायनो नागिरा बा लिरनाय हुदाखौ खमायलाङो। दा बेखौनो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां जानांगौ आरो कुवालिटि जाजोबनांगौनि थांखिजों बोसोरफ्रोमबो गोलोम बोथोराव बेबायदि बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ होयो आरो बिनि थ्रुयैनो जों आसा खालामो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिया खोब गोसो होनानै सोलोंगोन आरो खोब गोसो होनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार खालामदों आरो मिजिंथिदों दिनैनि नैबे 20 दिननि जि मोनसे कचिं होनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा मोजां मोनसे आयदानि मोनसे रोंगौथिखौ मोनदों एबा गोदान मोनसे नलेजखौ मोनदों आं बेखौ मिजिंथियो। आरो आङो मिथिनो मोनदों जे बिथांमोना नैबे मास मोनसेनि जि फोरोंथाय बादा होनाय बे फोरोंथायनि उनाव आनजाद लादों आरो बे आनजादाव गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 थाखोनि जि आनजाद जादोंमोन बेयाव आङो मार्कफोरखौ मोनदों। किसुमाना 50 नम्बरनि मार्कआव किसुमाना 30-40 मोनदों, किसुमाना 20 मोनदों आरो किसुमाना 25 नम्बरनि जिनिखि कुइसन बेयाव बिथांमोना सोरबा 25खौनो मोनदों। बेबायदिबो गोबां फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों। दा बेखौ आं दिनै नुनानै एबा खोनानानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनानो इयुनाव फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि मोनसे जेनेरेसननि मोनसे बिथांमोना जाफुंसार सासे लाइमोन जाफैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै थांखि हिसाबै बेखौ भिजन महरै बेखौ लाबोगासिनो दङ।